गुवाहाटीनि अमा लोगोफोर नायलाय उननि हाबा नालाय मालाय थाबनो जाया हरस जायो ओमफ्राय जोङो दानि ब्रह्मपुत्र थाबायनो दादा ब्लग बानायदो हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे ब्लगाव बरायबाय दिनै फुङावनो जोंहा पुरा रेडि जाबाय आरोना थांनो थाखाय मोनसे जायगायाव माने गुवाहाटीयाव हाबा दङ आरो आनैनि ओमफ्राय बेयावनो जयै न'खरनि गोजा गारि रिजार्भ खालामबावलायनानै थांनो ओंखारबाय न'आव इन्ट्र'खौनो होस्लाबनो मोनासै आं ओरैबायदि हाखु दाखु ओंखारबाय रेडि जाबाय दायो नै मोनफैबायानो ससे ओमफ्राय डाइरेक्ट जोंनिया डिमाकुसि खैराबारि बेबायदि जानानै थाङोबा लामाया बिराद हामानो ड्राइभारा बुंदो ओमफ्राय बेनिखायनो ओरै बाङालिपारा रङिया जानानैसो थांबाय आरो जोङो ओमफ्राय दायो नै इसाखौबो दिखांबाय गारियाव दायो थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय टाउननि हाबाया माबायदि जायो लोगोफोर आं हानायमानि देखायलांनो ट्राइ खालामनोसै जोङो डाइरेक्ट हाबा लाहानाव थाङा ओमफ्राय जोंहा दादालानाव हाबहैग्रोगोन जोङो दादालानिफ्राय आनैलानाव हाबगोन आनैलानिफ्रायसो हाबायाव थांगोन आरो हाबाया ब्रह्मपुत्र जिंथारावनो आङो जुदि देखायलांनो हायोबा देखायलांनोसै नायलांदो दे लोगोफोर स' फ्रेन्ड्स बे भिडिअखौ आङो मेम'रिनि थाखाय दोनलांनोसै इउटुबाव ओमफ्राय नोंथांमोना जायफोरा ब्लगखौ क्लिक खालामबाय होनबा नायलांदो आरो जुदि मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयारजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो दे लोगोफोर ओमफ्राय जोंबो सानसे समाव जुदि बेफोर सानफोरखौ नायनो गोसो जायोब्ला बे इउटुबनिफ्रायनो नायनो मोननाय बायदि दोननोसै आरो आङो होनबा नायलांबाय थादो लोगोफोर मोनबायनो आमाय गोदोराबो थानाय मा आमाय गोदोराबो फैनो लुगैगौमोन दां जोंहा गोजानाव नुबाय आमाय गोदोरा थानाय बायसोर मिथियालंना दा हाबगोन ने दा हाबगोन ने जोङो दा नै दादालाहानि न'आव सफैग्रोबायानो ओमफ्राय बिसानाव हाबहैग्रोनोसै न'आ नैबेनो मोनफैबाय ओमफ्राय बिसानाव हाबखांना दसे थानानै आनैलानाव थांनोसै आरो स' लोगोफोर नायलांबाय थादों आं दादामोनखौ देखायनो सेस्था खालामगोन दा जों सफैबाय दादालाहानाव ओमफ्राय नै साहा होफैबायानो आदैया जोंनो थाखाय सिरा एवनाय ओमफ्राय बै गोदै गोदै होबाय जाग्राफोर ओमफ्राय बेखौनो जानानै जोङो दायो आनैलानाव थांनोसै आरो बेयो नैबे गसंबाय थानाया बेयो दादा जोंहानि आबैमोनदो रायलायगासिनोमोन आरो गेजेराव थानानै ओमफ्राय गावआबो भिडिअ बानायना लाखिदो उनफोराव नायनो थाखाय ओमफ्राय नै आंबो बिदि बांगाल ड्रेस गाननानै ओमफ्राय नै बियो जोंहानि दादानि बिमा बिफा आबै आबौ दा नै बेथ' जोंहा आयं ओमफ्राय बै हिन्जावसाया बेयो जोंहा दादानि फिसाजो ओमफ्राय बै फैबाय थानाया आनैनि हौवा आमाइ आरो ओमफ्राय नै बियो जोंहा दादा मोननैनि सिम्पोल न' ओमफ्राय नै बिथिं जोंहा आदैमोना देलायगासिनो हाबायाव थांनो मालाय जोंखौनो नेगासिनोमोन देलायालासिनो ओमफ्राय दायोसो हाखु दाखु देलायबाय आरो ओमफ्राय दायो जोङो नै आनैलाहानाव फैफिनबाय ओमफ्राय बिसानावबो साहाफोर लोंनानै थांफिननोसै आरो जोङो हाबायाव दायो नै मालाय आनैया एसे गोबावदो फैदो नालाय बेनिखायनो मान होबाय आरो बिसोरनो गेदेरफोरनो गासैनोबो जोंहाथ' सम दङ नालाय फैबायबो थागोन आरो जों फैखांबायबो बेखायनो आबैमोनासो गोबाव जाबाय मोननो फैनो मोनाखैमोन बेनिखायनो बिसोरनो मान होदों आरो ओमफ्राय आनैयाबो नै देलायखानाय हाबायाव थांनो रेडिखा होमबा लोगोफोर नायलांबाय थादो दे সেইদিনা আমাৰ তাতেও ইফালে নহয় মানুহকেইটা ভিতৰ ফালে
लोगोफोर आंखो बे दिनखालि आङो दख'ना गानलाङाखै नालाय बेबायदि कुर्ता सेटसो गानलांदों ओमफ्राय बयबो बुंगासिनो आरो मानो दख'ना गानाखै होनना ओमफ्राय आंना देहाफोरा मोजां नंथारा ओमफ्राय नै दाबायदि फागुन बोथोराव आंहा साइनासआ बिराद प्रब्लेम होयो बेखायनो आङो दख'ना गानलाङाखै ओमफ्राय गोजानना प्रब्लेम होयो ओमफ्राय दायो नै आदैयाबो मान होबाय आरो आबैमोनखो थिखांनो हागोन ना आबैया हरदों बायदि गाखोना थाबाय Hi, boleh kau sundet. Hi. Hello. Hello, Bulati. YouTuber dadar baydo YouTuber hoibo. Isa video fayna goso tarban palani video. Aja higal no. Tumi saba. Itu. Aden mencari dong bau. Iya, gue sudah di situ kan. Ran sudah bisa berke. Tunggu ada deh. Ini rasa kesu kali kan deh. Mama. Oh. Udah. Ma dengerin deh. Ma dengerin. Oh, ini sih kita sih jangan naik deh. Naik dengerin dah. Ini tas lelai mana? Dia daya sakit tu. Kamu sudah sampai. Kamu sudah sampai na? Lem khalang được đấy, này khalang sih tuh, này biar aku khalang sih. Amar khalat jabe kun jabe. Dok loi jam ha mi. Ya gerak ha. Deh. Apa? Buri bay đâu hỏi. दादा आनैमोननिफ्राय ससे थांबावनांगौ आरो न'आ हाबा लाहानिया ओमफ्राय दायो जोङो नै हाबानि जायगायाव सफैबाय ओमफ्राय हाबायाव थांगासिनो लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय दिनैनि साना मेम'रि हिसाबै थाथोंसै जोंबो माने बिराद गोबावनि उनाव फैदो आंथ' बहुत बोसोर क्लास 6आवनो फैनायमोन आङो बेयाव ओमफ्राय दायो नै आनैमोननि हाबा जालायलायसिगोन स' लोगोफोर नायलांबाय थादो होनबा दै मा नुयो हाबाया माबायदि जादों मालाय टाउननि हाबा हरावसो जागोन आरो ओमफ्राय जोंहा नै दायो फैग्रोबाय जों थाब थांनानै थाब फैना थाब थांफिननांगोन नालाय आलासिफोरा मानाय नै सफायग्रोदों नामा ini mi hai ini hai ini daro ada hai kok लोगोफोर टाउननि हाबा नालाय मालाय थाबनो जाया हरावसो जायो ओमफ्राय जोङो दानै ब्रह्मपुत्र थाबायनो फैबाय औ मा औ नै ब्रह्मपुत्र जिङाव मोनफैबाय जोङो खुवा खोबजोब्बाय औ मोनाखै ओइ नैथि पाहार ओइ नै नाव दोङो राजा नाव जाहाज आरो दा दैमा जिङाव ब्रह्मपुत्र जिङाव थाबायना फैखांनानै बेयाव आरो हाबा लाहानि न' खाथियावनो जोंनि गामिनिफ्राय लाबोनाय सासे आब' हाबा खालामना लाबोनाय दोङो आरो ओमफ्राय बिसानाव हाबैनो होननानै दा नै हाबफैबाय जोङो आयौ नै गुवाहाटीनि टाउननि अमाया
आयु सोबथाय राजानाय फैलाय नै भगवान मालाय नै जोंनिया गामिफोरावसो लाबावा Dadah, vlog बनाइ दे आबै दे दादा दायो गाबोनफोर माबायाव नायबानो जाबाय इउटुबाव भ्लग दोङोलै दायो लोगोफोर जोङो ओंखाम जाखांनानै दसे जिरायथ'बाय थाबाय ओमफ्राय थांनिसै बिराद बोरैबा मोनसोबाय आंहाथ' न'आवसो थांनो गोसो जागासिनो थानो सुखुवाखैमोन आङो ओमफ्राय माबा मोनसे रायलायबाबो जेबो खोनाया नालाय बें दामगासिनो थांसै दायो दसे जनानै थांसै नै बिसोर सानैबो आमाय भगबान सेसले एसां गोदोर गोदोर अमाया स्लिम स्लिम ओइ ओइ आनै बिसोरो थाबायनो उथिनोबो हाखाया दांलै ने ओइनै जोंनि अमाफोरा इदि उन्दुबाथ' ने हे भगबान आदारफोराबो इफोरखौनो लखबना फैसोदो खोमा फै बोरैबा लेथ्रा मोनसिगोन हाय बोरै मानसिफोरालाय स' फ्रेन्ड्स ब्लगखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो दा बोथोरावथ' बार खाबायनो थायो बोरैबा लोमजानाय मोनजोब्बाय होनबाबो जियानो जा दायो न'आव थांनोसै दिनैनि साना मेम'रि जाना थाथोंसै थेंक इउ स' माच लोगोफोर बयनिसिमबो